हेलो लोगोफोर आं फैलायबाय दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै ओमफ्राय दिनैहाय जोंहा मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर दा नै आंजों दङ मानसिफ्रा नालाय थाखोमालाजोबो लोगोफोर बे ब्लगाव नुजायानो आंनियावहाय माथो होनबावनो दाम खम इउटुबार नालाय जेबो नङा दा जों नै थांगासिनो दं लोगोफोर मोनसे जायगायावहाय बोथोराबो ओरैबायदि गरम ना सान्दुं स' बेनि थाखायनो मा खालामनानै थानो जानायखाय जों ओंखारबोदों मोनसे लकेसनाव थांनो लोगोफोर सोर सोर दं मानसिफ्रा नायना लादो एसे ओमफ्राय जोंना नै मेदामजिबो दङ मा मा लालाजोबखोथाय एकदमबारे रिल्स बानायनो दख'ना सख'ना लालाजोब्बाय नै ना बुद रिल्स बानायनो दख'ना सख'ना गानो जोंबो हरदोंसो नामा जानला मोनलाखा रेगुलार भिडिअ लाबोनो हायाखै लोगोफोर गाज्रिबो नाङा आं एबारनिफ्राय रेगुलार भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोनाल' सापर्ट खालामबाय था आरोना बेबायदिनो आरो सोरबा सोरबा साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालाम मा जाखो गारियानो बेलथेहां लोगोफोर लंफिंहां हनै आं गाखोआ बे गारियाव दे लोगोफोर होमबा जोङो थांगासिनो आरोना जों थांगोन दा सरलपारायावहाय दुगैहैनो नै बोसोरावहाय थांनायानो जाथाराखैमोन स' बेनिखायनो टाइमबो मोनाखैमोन नालाय ओंखायनो दिनै थांसै आरोखि ना एसे दुगैद्लाहैदिनि न'आव बेसेबांथो थाबाय थाबावनो बरिं फाइनालि लोगोफोर जोङो फैनानै नै मोनफैबाय सरलपारा थांग्रा लामाखौहाय बाट जोङो सरलपारायाव हाबथ'आ आरोना लोगोफोर जों ओरै बेराफारसे भुटानावसो थांग्रोगोन मानो होनबा एसे बेरायहैनोसै बाहायबो थावबो सोहैनांगौ मानो होनबा थावनि दामा एसे खम जायो नालाय जोंनिफ्राय जोङो ओरै थांथ'ला ओरै थांग्रोसै जोङो ओरै थांबाय भुटान आरोखि स' नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ खनसे हाबखांबाय ओमफ्राय दिनै सेकेन्ड टाइम जागोन आङो दा गोबावसैमोन नालाय एसे नायफिनसै बुस्थुफ्रा मा मा सोलायदों मा मा गोदान गोदान बुस्थु दङ बेखौ नायफिनसै आरोखि दा बेयावहायबो SSB केम्प दङ बेवहायबो एन्ट्रि खालामग्रोनांगौ एन्ट्रि जाबाय आरोना आंना दा नै बिसोर खालामगासिनो दङ एन्ट्रि जाखांबाय बैयावहाय SSB फोरनि खालामखांबाय ओमफ्राय दा नैफ्राय भुटाननियाव खालामफिननांबाय आरोखि आरोबाव दा ओरै थांसै जोङो लोगोफोर जोङो हाबबाय लोगोफोर माबोरै मोनखो भुटानाव फैनानै बिसिना एसेबाबो साफा जाखायोलै माने आलदा मोनखायो आरोखि ना लाइक दंखि ना थांनोसै लोगोफोर नाजाराया बेयाव मोजां मोजां दंथारो बैयाव ससे थांनानै जोङो नै दा थाव सोफैबाय सफैनानै बोरायरायानो दंखायो दाबो जों आं गोदो फैबाव बेनोमोन दाबो बेनो गासिबो भुटाननि थाव अलिस गल्ड जाम्बा बारा हाबलायबावसै बिसिना मा होनदों अलिस गल्ड नंगौ बढ़िया नजारा गाइसमोन आं बाहा सफैगोथाय मिथिला आं नांनांगौबा सेस खारोना आंथ' खारखागोनसो माबा होगोन नांगौबा नों ओरै थाफैनो खेफैनाया सोरो सरलपारायाव दुगैनो फैदोंमोन दैयानो गुबुंलेसो नै खर'आवसो नायफैखाबाय जों खेबसेनो जेबो नङा थेवबो दुगैनो होनना फैखानाय जेला मैलाबाबो मानिला गोजानाव फैनाय जोङो थाव सोखानानै एसे आवगायबोनानै बेरायफैबावदोंमोन आरोखि लोगोफोर बेरायखांबाय
ओमफ्राय जों दा मार्केटाव हाबहैनोसै मार्केटावहाय दैजोंनो खुरखाबोजोबनाय बे नालाय ओरैबायदि स्पिड फैयो आरो नै जालायबाय बिसिना रिल्स पस्टारफ्रा खेब केमेरामेना नंगौसो बिबाजैखौ खेबना होनाया रिल्स मास्टारफोरजों बाथाय मा जायो सान्दुं गोसायाव थाबायफानांलाबायबाय जोंहा नायग्रा गावसोर गोजा गरमथार लोगोफोर गरमाथ' गरमखा जेरावबो जोंनियाल' नङा बेहायबो गरम एसे साइड सिन खालामदों नै हाटि मोजाङाथ' मोजांलै थान्दा जाबावोब्ला एसे साबसिन जाबावोमोन आरोखि ना दे आफाफोर थाब लादो दे गरमथार जालायबाय बिसिना रिल्स फोरोंग्राया नै करिय'ग्राफारा मा होनो थौदोलै गोसोबायदि बानायनो हायो खालि दे जाबाय दा रायलायदो रेडि 1 2 3 गो बा बापलै जाबायलै थौदोआखै थांदिनि सरलपारायाव हिनजावफोर बायदि रिल्स बानायबावबायलै बेबो आयु थुख्रावलायथारो भिडिअ खेबनायाबो प्रफेसनेलसो ओरै थुख्रावलायथारो ओरै थुदो मेम'रि फुल जाजोबसिगोनलै बाथुल राजा नुखाबाय मानसिखौ मोखांखौ एसे नुहोब्रा एसे मानसिखौ नुहोब्रा मा औ एबार ओरै खावलायजों ओरैजाय मानो जोंहाथ' इन्टारेस्ट मोनदों ओमफ्राय बेनाव थाजोबगोनलाय थाया दानगोन दे गोदोनि जालालै बिसोरजों जाबाय एबारसो जादों दा एबारसो मोखां नुदों नङाबालाय सोर सिनायनांगौ जाखो मोखाङा एसे नुथारदों नामा जाबायलै फैदो बिराद इन्टारेस्ट नायगोन बेखौ दानिया जों थांनोसै बाजाराव लोगोफोर ओरै मानखोबोबाय गोजौजोंहाय स्ल'द्राय खालामदों निखिला बुस्थुआनो स्ल' जाखायोबा मिक्स खालामदो स्पिड खालामदो रिल्सआव दानलाबायब्रा ओमफ्राय मानखोनो हायालायनो दाना वाव मानसिया थांफालायसो नागिरो माथो स्लं आं होननाय बायदि बिदिंखाबा बड'आनो आं इसिमल' लादों इसिमल' नोंनिया नोंसिना बिदिंखाबा लाखोथ' निखिल आं हामसिनदों नामा मानसिया एसे हामदों वेडिं गेलेदोंखायसो नङा आं एसे हामनाय मोनदों सिबसिलाय बे मोनदों तुम नहीं चलेगी
Wow, bibarफ्रा नायलाय जा मोजां मोजां. Sini yang gak Sebelumnya ini foto gua monceng posa bela siapa? Obe. Sama. Obe. Kamsakan ya. Tapi saya hilang. Ambil kan dulu. Ekdom bos kan ama. Kami lo kamu taruh belum dia? Bazaran ini bener. Lebih feel ko jam. Sebelah di belah be. Bini ada? Mana apa Abi? Abi dah apa? Angler. Itu lebih mana? Diri kan apa bina? Angsa. Apa hajat lu mana dah? Itu oh iya. Beri lagi bel. Beri apa? Lah. Ini siapa yang mana dah? Beri siapa sih? Restorannya hone सिङावसो दखानफ्रानो. Sebelum ada muncul gak? ओमफ्राय दखानानो बेनो आरो माथो न'जोबसो. बेनो गाइसमोन बाजारा जेबो गैया फिसासो जेबो नङालै सोलियो जों थांनोसै लोगोफोर Budisau. दा सरलपारायाव मोनबा बायनांगौ. दखानानो मानो न' सिं सिङावसो. वाव. रावबो गैखाया नुजायखाया. Apa dah habla? हाबलालै उनाव फैफिनसै. Kamu boleh jaga kan? Karena ulang. Wah, jangan guys bukan. Ini memang dari. Atas ni nak. Oh kan, lain semua. नै बिसोरनि बे ड्रेसाना बिराद गरमब्रा थैखागोन नोंथ' गाननांगौबा. Nani dalai ni. Saya lu tahu hari ni. नङाबा सुकुन खाना Sukun एकदम सानसे. Sabi na mas kini na ganda. Bisa sa selaran sabi na. दलद खाना आग्लायलायबावगोनसो ना. नैबे पस्ट सेल्फि पस्ट. Foto bayi bagi sana udah. Jalan. Selama ini kita ada balik kan berapa? Ini lah balik. जंगल जंगल जंगल. Mati siapa ni? दहायनि लामाखौ मोनफैफिनबाय ना. जोङो सरलपारायाव फैबाय आरो ना गाइसमोन जों सरलपारायाव सफैबाय दा Hai. ओमफ्राय दुगैनो लाहार फाहार नै जोंना बायद'आबो दैया एसे गुबुंलेसो दहाय एसे गुबुंलेमोन दा एसे साबसिन जाबाय नाजाराया ओरैबायदि मोजां जाबाय दिनै लोगोफोर दहाय सान्दुं गोसामोन दा सफैनानै एसे साबसिन जाबाय आरो ओमफ्राय दिनैनि ब्लगा एसेनोसै नेक्स्ट टाइम नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन लोगोफोर एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदाबाव लोगोफोर बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोनानै आं नाजाबाय थागोन लोगोफोर स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर दिनै बेरायबाय बिराद मोजां मोनबाय गोसोखौहाय दे होमबा टाटा सि इउ बाय बाय